दाथ' नुदों दाख्लै जोंना 30 आरो 31 थारिखआव जितु तामुलपुराव जोंना जि मोनसे टार्मिनेल माने कनफारेन्स जादोंमोन बेहाय जोंबो गोदानै बिबान मोनदों आरो दानि जि इयुथ टीम जोंनि मानगोनां MCLA आरो बारग' EM मानगोनां राकेश प्रमद बिथांखौ आफादगिरि हिसाबै दायथ' होदों आरो लोगोसे गाहाय नेहाथार हिसाबै सानै फुकन लाहारी आरो रिमान सरेन होननानै बिथांमोनखौ दायथ' होदों आरो बिनि गेजेराव आंखौबो सासे नेहाथारि आरो लोगोसे स्पक पार्सन हिसाबै दायथ' होदों जिहेतु गोबां दा जोंनि इयुथफ्रा जोङो फैगोन समाव मारै BTC ओनसोलाव BTR ओनसोलाव मारै UPPLनि गभर्नमेन्ट खालायबावगोन बिनि सायाव जोङो नाम्बार 1 जों इयुथआ बिनि सायाव इनिशिएटिभ लादों दा बिनि थाखायनो जों दाख्लै फार्स्ट जोंनि केबिनेट जितु जोंनि मिटिङावनो जों मोनसे सिद्धान्त लादों जे जोंनि मानसिफ्रा गासैबो दुरबलता जानानै दङ आरो गासैबो गोसो बायनानै दङ जिहेतु जों 5 बोसोर सरकाराव दंमोन आरो सरकार गैयिनि उनाव जों बयबो गावगाबागाव जोंनि जि माखासे कमिउनिकेशनफ्राबो जोंना गेप जादोंमोन लिडारफोरनि सायाव जोंनि वार्कारफोरनि सायाव मानोना जोंहा बै समाव बयहाबो दुखु दंमोन आरो दुखु जारला जों थानायनि गेजेरजों जोङो रावबो जों बेबायदि मोनसे जों खबर लालायलायनो हायाखैमोन खिन्थु जोङो दाख्लै जि मिटिं जाबाय मिटिं जानायनि उननिफ्राय जोङो दा प्रथम जोंनि खामानिया जाहैबाय जों दा मोनफ्रोमबो जोंनि जिल्ला जोंनि इयुथफोरखौ जोङो दाफामफिननायजों लोगोसे जोङो फैगोन समाव इयुथफ्रा बोरै आग भाग लानानै फैगोन जोङो MLA इलेक्सनाव जोङो 15थायाव 15थाखौबो जों बोरै देरहानो हायो बिनि थाखाय UPPL हान्जाया UPPL लाइमोन गांखं हिसाबै जों खामानि मावबाय थादों आरो बिनि जोङो जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे जोङो दौ लाबोफिननो थाखाय जोङो फैगौ 20 थारिखआव अदालगुरिनिफ्राय लानानै जोङो क'क्राझार चन्द्रपारासिम जों मोनसे मा होनदों कार रेलि लानो नागिरदों आरो बे कार रेलिनिफ्रायनो नोंथांमोना नुनो मोनगोन जे 20 तारिखनि उननिफ्राय जोंनि लाइमोन गांखंआ माबायदि इनिशिएटिभ लानानै खामानि मावगोन मोनफ्रोमबो समस्तियाव भिजिट खालायगोन मोनफ्रोमबो समस्ति मोनफ्रोमबो प्राइमारि मोनफ्रोमबो बुथ कमिटि जोङो गोख्रों खालायनानै फैगोन समाव जेरैबायदि जोंखौ थांनाय BTC इलेक्सनाव BP बा 28टा मा होनदों रायजो राजानि भट लानानै देरहासार जानानै सरकार दानो हादोंमोन आरो जों बयबो बाख्नायदोंमोन जे BPFआ हारसिङैनो मोनसे माने 28टा हानजा लानानै देरहाबाय आरो बिथांमोना मोजाङै सरकार सालायगोन होननानै जों सानदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै सोरनिबा मा होनदों आन्दोआवसो थानानै फुथुला बायदि बिथांमोना दिनै खामानि मावनो गोनां जादों दिनै बिथांमोननि वार्कारफ्राबो गोजोननाय गैया सेटिसफाइड नङा जों जिहेतु दा मिथिदों बिथांमोना दासिमबो खामानि मावनो हायाखै जोंनि मानगोनां प्रमद बर'नि जिखिनि खामानिफोर मावबोनाय जोंनि जिखिनि माखासे खालायबोनाय जोंनि जिखिनि वार अर्डार माखासे जोंनि जायफ्रा बेफोरखौ लानानै जिखिनि कनस्ट्राक्शननि जि खामानिफोर बे खामानिफोरखौसो बिथांमोना सानफ्रामबो अन्थाइ खाम्फा गायसननाय बेबायदियाव बेस्थ' थादों आरो हाग्रामा सारा गावनो निजै बुंदों जे दिनै मा होनो गासैबो प्रमद बर'नि नेतृत्वआवनो प्रमद बर'नि माने दैदेननायावनो बेफोर खामानिफ्रा जाना फैनाय जों जास्ट नामावल'सो जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसननानै जोङो बेखेवनानै होदों होननानै अब्ला दिनै कुनु पद्धे बिथांमोना नैबे इयार एन्डिं जोबागारा कुनु बाजेट मोननाय नङा बिथांमोना मार्चनि उनावसो बिथांमोना मोनसे बाजेटआ फैगोन दासिमबो बिथांमोनाव जेबो फैसा गैया थांनाय बाराव बिथांमोना 3000 कौटिनि थाखाबो बिथांमोना रिन खालायबोदोंमोन बे रिनखौ जोंनि सरकारनि दिनाव जों सुख'दोंमोन आरो सुख'नानै जों माखासे रिनखौ जोङो मा होनदों फैगोन समफ्राव गभर्नमेन्टआव जों फैफिनबावोब्ला होनानै जों फोजोबनायनि मोनसे जों जिखिनि माने माने सरसा खालायदोंमोन बा जोङो करिकुलाम खालायनाय जादोंमोन दिनै बिथांमोना जोङो माखासे जिखिनि बिथांमोना बुंबाय थादों जे दिनै 500-600 कौटि थाखाखौ प्रमद बर'आ बाहायनानै जानो रोङाखिसै गारबोबाय खिन्थु जों बेखौ एनि एगेन्स्टआवसो दोनबोनाय जादों जायफ्रा ठिकादारफ्रा कन्ट्रेक्टारफ्रा जाहाथे खामानि मावनानै मोनसे बिल्डिंनि नामाव मोनसे लामानि नामाव खामानि मावनायाव जाहाथे बिथांमोना खुनु हालाय हाफाय जाया बे बिथिंखौ लानानैसो जों एनि एगेन्स्टआव जोङो गासैबो बे फैसाफोरखौ दोननाय जादोंमोन आरो बिथांमोना बे फैसाखौनो दिनै मिस इउज खालायनानै साप्लाइनि नामाव आरो बिथांमोना दिनै खामानि मावबाय थानायखौ नुदों आरो नोंथांमोना नै बावैसो मैयानिफ्राय जिहेतु WPTनि माबानिफ्राय मा होनो IDDPनिफ्राय
जिथु माखासे बुस्थु बाहायनायफोर रानदों बेफोर गासैबो जोंनि दिनावनो बानायनायमोन जों लिस्ट हरजोबनायमोन जोंनि लिस्टफोरखौ बिथांमोना दाननानै दिनै गोदान गोदान लिस्ट होदों आरो बिथांमोना बुंदों जे माने बिपिएफनि गोदान सरकारालायनो नै दिनै रायजो राजानो बिथांमोना होबाय होननानै बुंदों बेथ' जोंनिसो खामानि मावबोनाय जोंनि खामानि मावबोनायखौ दिनै बिथांमोना गासैबो मोनजाजोब्बाय जों माइखौ गायदोंमोन दिनै फिथाइ थायनानै बिथांमोना हानानै जादों नाथाय बेखौथ' बयबो रायजो राजाफोरा मिथियो आरो बिथांमोना बुंदोंमोन दाख्लै जे दिनै फेब्रुवारि माने 10 तारिखनि बिथांमोननि बे माने बिटिसि एकर्डआव जे मोनबा ग्रेन्टिखौ बिथांमोना राननानै होगोन होनना बुंदों आरो दिनै जों बाजेटाव नुवाखै इयुथफोरनि थाखाय 100 कोटि होगोन होनना बुंदों जों नुवाखै आइजोफोरनि थाखाय बिथांमोना 40 कोटि थाखा होगोन होनना बुंदोंमोन जोंथ' नुवाखै दाख्लै सीएमआ बुंलांबाय 1500 कोटि थाखा बिथांमोननो माने मा होनो 15,000 बिथांमोननो 2 लाख करि बेथ' ट्रिबुल एक्सो बेथ' जोंनि एमएलएफ्रानो होगासिनो दंखायो बिथाङा ओरैबायदि अंक खालायना होदों जे 15टा समस्तियाव 1000 करि बिथांमोना ट्रिबुल एक्सखौनो 2 लाख करि होनो नागिरदों बेनो जाबाय हो ट्रिबुल ए मिथिबायना ट्रिबुल ए जिथु स्किम दङ 2 लाख करि जायफोरा माने खामानि मोनजानो रोङै मानसिफोरनो जोंनि एमएलएफ्रानो होगासिनो दङ दिनै अरुणादैया दिनै जोंनि एमएलएफोरनिखौ बिथांमोना दिनाय खालायदों जोंनि दिनै एमएलए सिटिंफ्रानो दिनै होगासिनो दंखायो आरो बिथांमोना माखासे जिखिनि बिना लाबोदों बिथांमोना बेखौनो जोंनि हरखानाय जोंनि फैखानाय लिस्टखौनो फैसा खाङै खाङै बिथांमोना दिनै मा खालामदों जों नङाब्ला जोंनि सरकार नङाब्ला नोंथांमोना अरुणादै मोना होननानै बिथांमोना बेबायदि फानजावलाबायनायखौ जों नुनो मोनदों बेखायनो खामानि मावनो हायाखै मानोना बिथांमोना मावनो हानायबो नङा गासैबो जोंनि दिनावनो मावजोबखानाय आरो जोंनि मानसिफ्रानो दिनै खामानि मावनानै बिल मोनाखै आरो मारै बिथांमोना खामानि मावनो हागोन मोनसे बिसिडिसियाव जोङो मेटेरियेल्सनि जुदि खामानि मावनांगौबा गैयाब्लाबो जों 20टाल'सो मोनो दा गुटे मेट्रिक्स बिलखौनो होनो हायाखै अबेनिफ्राय बिथांमोना गोदान खामानि मावनो हागोन बिथांमोननि मेम्बार माने बिथांमोननि चेयारमेनफ्रा जेबो दिननि दिनाव रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हायाखै दा बेखौ लानानै रायजो राजाया मोनसे बिग्रायनाय फैदों जे नोंगौ बे 5 बोसोराव प्रमद बर'नि सरकारानो मोजांमोन प्रमद बर'आ बे 5 बोसोराव शान्ति परिबेशनि गेजेरजों 26टा जनगोष्ठीनि मानसिफोरखौ मिनि रंजा मा होनदों बिथांमोना बे बिराद माने हेपिनेसनि गेजेरजों खामानि मावबोदों होननानै दिनै बयबो मानसिफ्रा दिनै माने जोंनि सिगाङाव बुंदों आं दाख्लै बेरायदोंमोन फिल्डआव जों बेरायगासिनो दंना दाख्लै सानैसो मुस्लिम मानसिफ्रा जोंखौ बुंदों जों दादा এতিয়া আমি মানে রাস্তাত মানে 10টা বাজিলে 7টা বাজিলে আমার ভয় করার এটা মানে সদায় মনত মানে মানে তেনেকা মনোভাব আহে होननानै बुंदों मानो थांनाय जोंनि सरकारनि दिनाव 2टा 3टा जों हरनि समाव जों जेबो जोंनि गेजेराव साननायानो गैयामोन मानोना जोङो दा नै गावनि न'आव सौहैफिनगोन ना फिना माबा मोनसे जागोन नामा लामा ससेयाव जोंनाव नैबे अनुभाबा बे नैबे 6 मासनि सरकार सालायनायनि गेजेराव जों बे बुस्थुखौ जों दिनै प्रमान नुनो मोनदों आरो नोंथांमोना नुबाय थादों दा ओंखायनो जोंनि 5टा बोसोराव जों मोनसे जि सिन्था खालायदोंमोन जे जोंनि बिटिआर ओनसोलाव 26टा जनगोष्ठी दङ बिथांमोनखौ मोनसे जे डिपार्टमेन्टनि गेजेरजों जों बिथांमोनखौ माब्रैहाय जोंनि बिटिआर ओनसोलाव समानै मोनथाय होनानै बिथांमोना गाव गावनि जाथि हारिखौ फोथांनायाव जेब्लायबो आगबाग लानानै खामानि मावनो हायो बिनि थाखाय प्रमद बर'आ मोजां खामानि मावदोंमोन दा ओंखायनो आं सानो जे जेरैबायदि जोंखौ 28टायाव फेजेनदोंमोन नोंथांमोना एबार नाय जे एमएलए इलेक्सनाव सबसे बांसिन नाम्बार लागोन इउपिपिएल दोलोआ एमएलए